हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फाइनालि आसाम टेट जासिगोन अक्ट'बराव आरो एप्लाइआ स्टार्ट जागोन सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा दङ एप्लाइखौ खालामनो हासिगोन एमइ स्कुलाव दा जोङो नायग्रोगोन एमइ स्कुलनिखौ आरो एलपि स्कुलनि नायनोबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव भिडिअ दङ नायनो हागोन आं बेखौ पाब्लिश खालामखाबाय नोंथांमोना चेक खालामदो एलपि स्कुलनि सिलेबासखौ दायो लोगोफोर आसाम टेट आपकामिंनि सिलेबास लाना फैदों अलमस्ट सेमानो जायो 2019 नि बेनिफ्राय गोदानै ओंखारथ'वाखै जेब्ला एप्लाइ जायो अब्लासो ओंखारो नालाय दायो सिगांनिखौ नोंथांमोना नायनानै कमन गोलैगोन एबा आइडिया मोनगोन जेरै पेडाग'जि चाइल्ड डेभेलपमेन्ट बेनिफ्राय बर' साबजेक्ट फैगोन पेपार 1 लेंगुवेज थ' नोंथांमोना बेफोरबायदि नोंथांमोना सिलेबासखौ नायना लाग्रोदो बेनिफ्राय अलमस्ट सेमानो जायो 2019 निब्लाबो गासै फैगोन 150 नि दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आरो जेब्ला टेट एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोननो थाबैनो आपडेट होगोन स' बेखायनो नोंथांमोना नटिफिकेसन मोननो बेल आइकनाव थुनानै सेलेक्ट अल खालामना ला अब्लानो नोंथांमोना नटिफिकेसन मोनबाय थागोन स' बिदिब्ला जों थांसै गोबाव खालामलिया जोङो एमइ स्कुलनि जों नायनोसै सिलेबासखौ बेनिफ्राय एलपिनिखौ आं होखाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव भिडिअ मोनगोन चेक खालामबानो जाबाय दायो बेयाव नोंथांमोना नायदो सिलेबास अफ टेट 2019 नि बियो अलमस्ट सेमानो जायो बेनो जाबाय एमइ स्कुलनि क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिम थायो पेपार 2 बेयाव नुनो मोनदों बिनि आं लाना फैग्रोबाय दा बेयाव नायदो नै लोगोफोर साबजेक्टआ मा दङ गासै 150 नि जागोन थ' नोंथांमोना नुनो मोनदों साबजेक्टखौ दा फार्स्टआव दङ सिलेबासआ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडाग'जि 30 मार्क्सनि थागोन लेंगुवेज 1 आव 30 थायो लेंगुवेज 2 आव 30 थायो बेनिफ्राय मैथमेटिक्स एन्ड साइन्स थ' बेयाव नुदों फर मैथमेटिक्स एन्ड साइन्स टिचारनि थाखाय 60 मार्क्स एबा ससियेल स्टाडिज नोंथांमोना नुनो मोनदों 60 मार्क्सनि फैनाय जायो स' गासैखौबो लानानै बेयाव 150 नि थायो स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों माखासे सिलेबास दा बेनि गेजेराव मा फैयो नोंथांमोना गाहायाव नायनो हागोन आरो नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लादो गासैखौबो मोनगोन बेखौ थ' नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै फल' खालामनो हागोन दा जोङो नायनोसै सरासनस्रा बेयाव मा फैनाय जायो दा बेयाव एमइ स्कुलाव फैनाय जायो चाइल्ड डेभेलपमेन्ट फर चिल्ड्रेन अफ 12 to 14 इयार्स एज ग्रुप थ' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों जेरै फैक्टर्स इनफ्लुएंसिंग डेभेलपमेन्ट बेबायदि फैनाय जायो जेरै कनसेप्ट एन्ड स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट थ' बेबायदि फैनाय जायो बाय'लजिकेल साइकोलजिकेल एन्ड एनभायरनमेन्टेल फैक्टर्स थ' बेबायदि फैनाय जायो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन गासैखौबो डाउनलड खालामनानै आं बेयाव गासैखौबो बुंबाय थाला स' गासैखौबो बुङोब्ला भिडिअ गोलाव जायो बेखायनो नोंथांमोना स्क्रिनशट एबा डाउनलड खालामना लानो हागोन दा बेनिफ्राय प्रसेस अफ लार्निं थायो नोंथांमोना बेफोरनि सायाव फरायनांगोन एबा नलेज थानांगोन जेरै मिनिं एन्ड नेचार अफ लार्निं फैक्टर्स एफेक्टिं लार्निं थ' बेफोरबायदि फैनाय जायो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेनिफ्राय पेडाग'जियाव मा थायो नोंथांमोना नायदो नै पेडाग'जिया मस्ट इम्परटेन्ट थ' नोंथांमोना मोजाङै फरायनांगोन पेडाग'जिखौ दा बेयाव दङ नलेज अफ चिल्ड्रेन फ्रम डाइभार्स कन्टेक्स्ट थ' बेबायदि फैनाय जायो जेरै ससिय' कालचारेल बेकग्राउन्ड चिल्ड्रेन विथ स्पेशेल निड्स थ' बेबायदि फैनाय जायो थ' नोंथांमोना बेखौ मोजां फरायनांगोन अब्लानो टेटआ नोंथांमोना पास खालामनो हागोन स' बिदिब्ला जों थांसै दानिया बर' साबजेक्टखौ नायनोसै बोरै फैनाय जायो एमइ स्कुलाव दा पेपार 2 नोंथांमोना नुनो मोनदों लेंगुवेज पेपार 2 आरो बियो दा नोंथांमोना बेयाव नायदो इउपि लेभेलनि 30 मार्क्सनि थागोन बेयाव दा बेयाव थायो मिशनारि मुगानि बर' थुनलाइनि सायाव रोखा गियान थानांगोन डेट मिन्स नोंथांमोना सिगांनि नोंथांमोना नलेजखौ थानांगोन फरायनांगोन माखासे बर' लिटारेचारनि दा बेनिफ्राय 1952 मायथाइनि उननि गोदान बर' थुनलाइ रोखा गियान थानांगोन जेरै गोदान बर' खन्थाइ सुंद' सल' आरो सल'मानि जारिमिन गुमुर थ' बेफोरबायदि नोंथांमोना नलेज थानांगोन आरो राइटार्सफोर खन्थाइगिरिफोरनि सायाव नोंथांमोना नलेज थानांगोन जेरै समर ब्रह्म चौधुरिमोननि प्रसेनजित ब्रह्म कमल कुमार ब्रह्म दा गोबां दङ नोंथांमोना बेयाव नलेज थानांगोन अब्लानो नोंथांमोना कनफिउस जानाय नङा एग्जाम लिरनायाव आरो बर' रावनि फुंखानि सायाव बेबायदि गियान थानांगोन आरो नोंथांमोना बेनिफ्राय बर' रावनि दाथायनि गियान जेरै बर' रावनि गुबै आखुथायफोर थाइजा आरो बिदिन्थाफोरनि बे जाबाय ग्रामार लेभेलनि थांबाय थ' नोंथांमोना ग्रामार लेभेलखौ नायथारनांगोन जायफ्रा रावखान्थि थ' नोंथांमोना नायनो हागोन जायफ्रा माने नलेज गैया थ' नोंथांमोना दानिफ्राय नायदो रावखान्थिखौ स' बेबायदि टाइपनि कुइसन फैनाय जायो नोंथांमोना डाउनलड खालामनानै गासैबो पिडिएफ फाइलखौ नायनो हागोन स' बिदिब्ला नैबेयाव दङ पेडाग'जि अफ लेंगुवेज टिचिं थ' बेयाव फैनाय जायो आरोबाव पेपार 2 नोंथांमोना नुनो मोनदों इंलिसनि दं बेयाव स' लार्निं एन्ड एक्विजिसन दङ बेनिफ्राय प्रिन्सिपल्स अफ लेंगुवेज टिचिं फांसन्स अफ लेंगुवेज थ' बेबायदि नुनो मोनदों थ' नोंथांमोना बेनि सायाव नलेज थानांगोन अब्लानो नोंथांमोना टेटआव पास खालामनो हागोन स' बिदिब्ला बेयाव दोनथ'बाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो दा गासैबो सिलेबासा दंखाजोबो
आरो जेब्ला गोदान सिलेबास फैगोन आं नोंथांमोन थाबैनो होखागोन जेब्ला एप्लाइ जायो अब्लासो ओंखारो दायो बे जाबाय नै नोंथांमोना जायफोर साइन्स साबजेक्ट नोंथांमोना बेयाव आरो साइन्स नायनो हागोन स' बिदिब्ला दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालामनो हागोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन